So, hi guys. दायो खैथा जागोन टाइमा 11टा गुड मर्निं लोगोसे गासैबो जोंनि बर' हारिनि जायफोर पाबजि गेलेग्रा आंनि आंगो फंबाय बिदामोन लोगोफोर गोबां दुखुनांथाव बाथ्रा जे पाबजिया बेन जाबाय नोंथांमोननि थाखाय आरो बै पाबजि गेलेनायखौ नुनानै सोरबानि गार्लफ्रेन्डफ्राबो गोबां दुखु मोनोमोन मानो होनोब्ला पाबजिखौसो बांसिन इम्परटेन्ट खालामोमोन गावनि गार्लफ्रेन्डनिख्रुइ आरो रायज्लायनाय मानि खालि ध्यानफ्रा पाबजियावल' थाङोमोन गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ बारा नोजोर होनाय जायामोन नंगौना नङा स' बिनि थाखायनो माखासे गार्लफ्रेन्डफ्रा बा सोरबा सिख्लाफ्रा जायखौ बयफ्रेन्डखौ सोरबा सेंग्राखौ मोजां मोनोब्ला गोबां गोजोननाय मोन्दों मानो होनबा एबारनिफ्राय बिसिनि फकासआ गावनि गार्लफ्रेन्डनि सायावहाय थासिगोन नङा होमबा स' सिगाङावहाय पाबजि गेलेदों र' होननानै माने गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ इसेबां केयार खालामामोन नङा होमबा एखेबारे फन मोननै गाहाम दंब्लाबो मोनसेया अनलाइन थाबाय थागोन आरो लोगोसे मोनसेया पाबजि गेलेबाय थागोन नङा होमबा बाट गार्लफ्रेन्डआ खोनासंबाय थागोन रावखौ बाट गावहाथ' जाय गेलेग्रा बेथ' ध्यान थानाय नङा गेम गेलेनायावसो ध्यान थागोन नङा होमबा गेम गेलेनाय एखेबारे पाबजि एखेबारे थाय ओइ खनाथिं दङ बावथिं दङ नङा होमबा स' बेफोरबायदि रायज्लायनायनि गेजेरावनो बाट बे रायज्लायनायखौ बिनि गार्लफ्रेन्डआ खोनानांगौ बाट गाव गार्लफ्रेन्डनि सायाव एसेबां ध्यान होनाय जायामोन नङा होमबा स' बैफोर सिख्लाफोरनि थाखाय बैफोरबायदि गार्लफ्रेन्डफोरनि बा लाइफ पार्टनारफोरनि थाखाय गोबां मोजां निउस आं बेखौ सानो आरो लोगोसे जायफोर बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ गोबां थिनबाय फरायनो थाखाय आरो जायनि जाहोनाव फरायनाया गोबां खम पाबजिनि सायावहाय गोबां नोजोर होयो फकास खालामो पाबजिखौनो गावनि प्रफेसनेल लाइफ बायदि बानायनानै लायो बैसोरनि बिमा बिफानि थाखाय मोजां खौरां जानांगोन मानो होनोब्ला बिसोरो पाबजि गेलेनायखौ गोबां इरिटेट मोनबायमोन लाइफआवहाय गावनि गथ'खौ बोरैहाय जौगाहोनो बेनि साननायावहाय पाबजिया बेयावहाय गोबां हेंथा होगासिनो दंमोन नङा होमबा स' जायनि जाहोनाव बैसोरनि बिमा बिफाफोरनि थाखाय बे माने पाबजि गेमा गोबां बिसोरनो माने मदद होनाय बायदि जाबाय दा बेयाव माने भारत सरकारा गोबां मदद होनाय बायदि जाबाय जे बेखौ बेन खालामनायनि जाहोनाव आरो दायो प्ले स्ट'रावहाय नागिरबाबो मोनला थांनाय बावैसो नटिफिकेसन होदोंमोन बाट दायो नोंथांमोना प्ले स्ट'राव थां पाबजि बाट नोंथांमोना पाबजि मबाइल गेमखौनो होन पाबजि लाइटखौनो होन नोंथांमोना मोननो थांला बेफोरबायदि निउसखौ खोनानानै माखासे सुबुंफ्रा गोबां गोजोनदों आरो माखासे सुबुंफ्रा गोबां दुखु नांदों दा माखासे खोनानाय बायदिब्ला पाबजि गेलेग्रा सुबुंफ्रा ग्रुपफ्रा माने सोरबा सिन्थाय फासि नांनानैबो थैनो नागिरनाय बायदि खोनानो मोनो आरो लोगोसे बिथांमोना ग्रुप दंखायो हिसाबै बिथांमोना दरनाबो होनो नागिरदों बाट बिथांमोना जुदि दरना होयोबा लाठि चार्जसो मोनगोन बायदि मोनदां मानो होनोब्ला बियो भारत हादरनि माखासे जौगानायखौ बा भारत हादरनि माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि जेनेरेसननि जौगानाय माइन्डफोरखौ डाइभार्ट खालामदों फरायनायनिफ्राय टेक्निकेलनि सायावहाय डेभेलपमेन्ट बा ग्रयिं खालामनायखौ बे गेमा नस्थ' खालामजोबनानै होदों जायनि जाहोनाव माखासे भारतनि फिउचारा गोबां गाज्रि हालोदाव दंमोन बिनि थाखायनो बेखौ साननानै जोंनि भारत सरकारा बे पाबजिखौ बेन खालामदों स' दानियाबो दुखुनांथाव बाथ्रा बे पाबजि गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय स' गोबां पाबजि गेलेयोमोन ना एखेबारे थाय नङा होमबा सोरबाथ' फैसा गारलायनानै गेलेयो हेक खालामलायनानै पाबजि गेलेदों हय थिगानो हय बाट हेक खालामनानै गावनाय माने बेखौ गावबाबो बे थैया थाब मिथिबायना बेखौ गावबाबो थाब थैया होमबालाय माथो बेवलाय माने मा इन्ट्रेस्ट नङा होमबा फैसा गारनानै गेलेनाय बेफोरबायदि स' माखासे सुबुंफ्रा नों आंफोरा जुदि गेलेयोब्ला एखेबारे थैखागोन आरो लोगो लोगोनो थैखागोन बाट बै सुबुंखौ जाय मानसिखौ जाय गेलेबाय थाग्रा हेक खालामनाय क्रेक खालामनाय ना जायफोर माने बायनानै फैसा होनानै हेक खालामनानै गेलेनाय ना हेक पेकेज नङा होमबा स' बिसोरनि सुबुंखौ गावोब्ला बैफोरबायदि सुबुंखौ गावोब्ला थैनाय नङा माने हाजार गाव मा नों सानगोनसो जे नोंनि गावनाय गुलिया बेनाव नांगोना नाङाखै सानगोनसो आरोना गावनाया नांगोना नाङाखै दा बिनि उनावहाय माने नोङो माने हाजार गाव थैनाय नङा आरो बियो बाट नोंखौ खेबसे गावबानो बियो नों बेजों गावजाबाथाय नों सेसखा दुब्ला सेस थैबाय आरोना स' लोगोफोर बेनो कि गेम गेलेग्रा पाबजि गेलेग्राफोरनि थाखाय गोबां दुखुनांथाव खौरां आरो लोगोसे जायफोर गार्लफ्रेन्डफ्रा गोबां इरिटेट मोनबायमोन बे पाबजिखौ लानानै गावनि बयफ्रेन्डखौ
माने रायज्लायनो राव गोसो होनानै राव रायज्लायनो सानब्लाबो मोनामोन मानो होनोब्ला पाबजियावनो ध्यान होयोमोन बिनि माइन्ड आरो फकासआ खालि पाबजिल'मोन ना होमबा लोगो मोनब्लाल' एसे माइन्डआ फकास माने गार्लफ्रेन्डनि सायाव जायो बाट जेब्ला न'आव थाङो बा माबायाव थाङो बेलेग जायगायाव थाङो बिनि उनाव बे माने पाबजि गेलेनाय लोगो लोगोनो माने सिख्लाया बहा दङ गार्लफ्रेन्डआ बहा दं बहा गैया सोरजों बेरायदों सोरजों बेरायाखै जेबो ध्यान गैया ओमफ्राय बिनि गेजेराव डाइरेक्टलि टाइम होआ बारा जायखौ बिनि गार्लफ्रेन्डआ गोबां गोसो गोथारै लुबैयोमोन आरो बिनि गेजेराव जायनि जाहोनाव टिकटक आरो लाइकिफ्रावबो माने बे माने पाबजि गेलेग्राफोरनि थाखाय माखासे माने भिडिअ बानायदोंमोन पाबजिखौनो हिन्जाव खालामना लादो आंखौ दिनैनिफ्राय बावगारदो बायदि बायदि नङा होमबा स' पाबजिया बेन जाबाय लोगोफोर सिरियासलि खोथा बियो आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना गुगल प्ले स्ट'राव थांबाबो मोननाय नंलिया मिथिबायना जुदि माबा मोनसे VPN इउज खालामनानै माबा मोनसे गिदिर साइडै गुगल प्ले स्ट'रनिफ्राय बायनानै जुदि सोलिनो सानोब्लाबो VPN खालामनानै बाट गेलेनो हागोन बायदि मोनदां बाट VPN खौबो बायनांगोनसो बेबायदि आरोना बाट नोंथांमोना VPN गैयालासेनो नागिरबाबो थैनोबो मोननाय नङा सनजय बसुमतारिया बुंदों फेक जिपनिफ्राय पाबजियानो बेस्ट बाबरे बाब आरो अभिजित बालारि you seems to be very happy thank you so much yes I'm very happy and I'm always happy bro it's not that I'm everything said I'm in our life we have so many happy and so many the upset and sad news we get sometimes okay so जोंनि लाइफआवहाय मालाबा दुखु आरो मालाबा खुसि बेथ' थाखायो every life in everyone life okay so comment होदों बेयावहाय I had like सनजय बसुमतारी बुंदों ओमफ्राय TX Music जों बुंदों PUBG नि थाखायनो खायसे इउटिउबारफ्रा लेग मा लेग लाग ब्रा LACK लेग मा LACK लेग लाग ब्रा लाग 7 days नि उनावहाय फैफिनगोन ना फैफिना एक्सट्रा भिडिअ खालामलाय ब्र देबुजो दैमारि I don't know जेब्ला फैगोन अब्ला माने जानो हागौदां फ्रि VPNआवबो मोनो आदा जानांगौ मोनोदां आरो जोबोर मोजां जादों बेन जानाया गोथैसालि बसुमतारी नामानो डेन्जार आरो TX आव जै PUBG अके कोरियान जायाखैगोन ना ब्र PUBG होननायखौनो ग्लु प्ले माने गुगल प्ले स्ट'राव मोनला ब्रादार बे बाथ्राया सैथो नोंथाङा नागिरबानो मोनगोन हाय आदा सना मा खबर ज्योतिष बसुमतारी गोबां मोजां आंखौ सना गाबज्रिनायनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथाङा जे आंखौ रेसपेक्ट होनानै आंखौ मोजां मोननानै थेंक इउ गोजोननाय मोनो बेफोरबायदि स' लाइफ आइ एम हेपि लाइफ स्ट'रि अके लाइफ केयार आदाया PUBG गेलेयोना गेलेयामोन प्लिज रिप्लाइ आं गेलेयामोन आं गेलेगोनसो सानबाय थायोमोन बाट गेलेयामोन आङो बाट गेलेगोन सानबाय थानायावनो PUBGया बेन जानानै होबाय PUBGया 1 weekनि उनावहाय फैफिनगोन र' नायनोसै फैफिनगोना फैफिना बेफोरो सरकारनि टेकनिक जे जाहाथे नोंथांमोना दरना होआ मिथिबायना बेबायदि जानो हागौ रयेल स्टेजआ बुंदों ब्र नोंनि चेनेलाव दाना मानो पलिटिक्सनि खोथा खोनानो मोनो अके दायो इलेक्शननि गेजेरावहाय जिखिनि लिडार जायफोर लिडारफ्रा नोंथांमोननि थाखाय मोजां जानांगौ बैसोर बायदि लिडारखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो सानो जाहाथे नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि लिडारखौ गाज्रि लिडारखौ चुज खालामा आं बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव मोजां लिडारखौ आरो हारिनि जौगानाय बा जायगानि जौगानाय बेफोरखौ खामानि मावनो आखायाव लाग्रा बा सानग्रा सिन्था खालामग्रा सुबुंनि थाखाय नङा होमबा स' बैफोरबायदि लिडारखौ जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो बेबायदि साननानै आङो बेवहाय माखासे भिडिअ बानायनानै बे आं पार्सनेलि सानदों मिथिबायना आं पार्सनेलि सानदों नोंथांमोना भट होयो बिनि उनावहाय मदद मोनगोन ना मोना बेखौथ' आं मिथिला बाट बिनि गेजेराव दायो मदद मोनाब्ला नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे भिडिअनि दारै आं नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोननि सिगाङाव एक्सप्लर खालामनानै माखासे बिसिनि रायज्लायनाय भाव फेसन नङा होमब्ला फाव फेसन बेफोरखौ देखायनो सानो जायनि जाहोनाव बिथांमोना जुदि माबाफोर माने बुङोब्ला अन रेकर्ड अब्ला बै रेकर्डआव थायो आरो जायखौ जों बुंफिननो हायो उन फिउचारफ्राव माबाफोर खालामनो होननानै जुदि खालामाब्ला जोंनियाव रेकर्ड थायो जायनि जाहोनाव नोंथांमोना पलिटिक्सनि भिडिअ माखासे नुनो मोनदों लोगोफोर
बेफोर रायजोनि थाखाय बेफोर आंनि पार्सनेलि नङा नोंथांमोननि थाखायनो आं बेखौ बानायनाय जादों मिथिबायना subject to market today र' आं मबाइल खुलिना नायदो अनसुमाय रामसियारि मबाइल लेजेन्डआ बेन जादों मा नायदो गुगल प्ले स्टोराव दाथ' पाबजि प्ले स्टोराव मोनब्लाबो दाबो गेलेजायो ब्र गेलेदो गेलेनानै आंनो स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय आंथ' नागिरदों VPN इउज खालामलायनानै गुगल प्ले स्टोराव नागिरदों माथो मोनाखैनो मबाइल पाबजि मबाइलानो गैयानो माथो Thank you so much Superb thank you bro नोंथाङा मबाइल लेजेन्ड गेलेयोमोन नामा yes गेलेयोमोन आं गेलेयोमोन वेट गेमिं कोरियानाबो दं ब्र जानो हागौ दंदां साननैसोनि उनाव गेलेजाला दिनैनिफ्रायनो गेलेजाला ब्र गेलेजायो आं दासो गेलेदोंमोन आंनो देखाय हरदो दाबो मानो पाबजिया प्ले जायो आंनियाव खिन्थु जाय आंनियाव थाफायो आं माने जायनियाव थायो बिसिनाव आं बे मानसिखौ गेलेहोदोंमोन बाट बिथांना गेलेजाला नों रोंथ'नाय जायाखै पाबजिखौ yes आं रोंथ'नाय जायाखै आं रोंनायबो नंखाया दां आरो रोंब्लाबो गावनो रोंब्लाबो बै बे पाबजिनि माखासे फेक इउज खालामग्राफोरा आंखौ गावग्लिजोबथारगोन बायदि मोनदों आङो मिथिबायना नोंनिबा मबे पार्टिया देरहागोन आदा बिथोराव आं बेखौ बुंनो हाया ब्रादार बेखौ नोंथांमोनासो बानायगोन मिथिबायना नोंथांमोनासो बानायगोन बेखौ दा 17 इयार्सनि गेजेराव नोंथांमोना जिखिनि डेभेलपमेन्ट निउ दिल्लीया मोनसे एनसीआर निउ कैपिटल रिजन आरो जेरै बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन निउ कैपिटलाव जेरै डेभेलप जादों बेबायदिनो नोंथांमोना जुदि बिटिआरआव डेभेलप जानायखौ बोरै नोजोर जुदि डिफारेन्स जुदि कम्पेरिजन खालामोब्ला यू कैन सी डिपेंडिं ऑन यू गाइस नोंथांमोना सोरखौ देरहाहोयो आं बेखौ जेबो बुंनो हाया मिथिबायना आंनि मोनसेल' भटआथ' बेवहाय जेबो खामानि होआ नोंथांमोननि भट नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो थाङो नोंथांमोनखौ जे मोजां लिडारखौ चुज खालाम सासे मोजां लिडारखौ चुज खालामबानो जाबाय आरो जायफोर मानसिया हारिनि बा जायगानि बा गासिबो सुबुंफोरखौ नायगोन बैसोर सुबुंफोरखौ चुज खालाम बिथांमोनखौ भट होबानो जाबाय बिथांमोननो मोनसे चान्स होबानो जाबाय मोनसे प्रुफ माने बिसोरनि जिउआव जे हारिनि जे थै दंमोन हारिखौ डेभेलप बा एरियाखौ डेभेलप खालामनायनि बे जुदि पावार मोनोब्ला बिथांमोना बेसेबांखिनि खामानि मावमारनो हागोन ना पलिटिक्सआव हाबनानै ना दुर्बल जागोन ना जाया नङा होमबा स' बिनि गेजेराव 17 इयार्सनि गेजेराव जि सरकार जोंहा मिस्टार हाग्रामा महिलारि सारनि खुंथायाव जिखिनि डेभेलप जादों बेफोर डेभेलपखौ नुनानै बा बिनिफ्राय बांसिन डेभेलप जागोन नामा बेफोरखौ साननानै नोंथांमोना बेखौ माखासे सानलायलायदो आरो बिनि गेजेराव भट होलायलायदो इलेक्शन समावहाय माखासे रां रुपा गारनायफोरखौथ' दोनथ'दो जेनेबा जोंथ' रांखौ बयबो गोनांथि रांफोरखौथ' बयबो जेनेबा इउपिपिएलआनो हो बा बिपिएफआनो हो रांफोरखौ जेबो साननो नाङा बाट नोंथाङा जे जायगा लामा थाबायनो मोननाय बा मोनसे न' मोननो हानाय नोंसिनि गेजेराव दैनि फेसिलिटिस अके नोंथांनि गेजेराव फार्मारफोरनि फेसिलिटिस नोंथांमोननि गेजेराव गोदान स्किम फैनायनि फेसिलिटिस नङा होमबा दा बेनि गेजेराव सोरबा दा न' मोननाय मानाय बेफोरथ' गोदोनि बाथ्रा नङा होमबा स' गोबां गोबाव समनिफ्राय जानांगौ आरो माखासे खामानि दङ जायफोर पार्टिफ्रा गोबां माने गावनि माने हारिजों लोगोसे गुबुन बे बिटिएडि सिङाव थानाय बेफोरखौ नायनो थियारि जादों जेरै हमना ला बिपिएफआबो नायोमोनदां आरो बिनि गेजेराव दा इउपिपिएलनि निउसफोरखौ नायोब्ला इउपिपिएलनि खोथाफोरखौ खोनायोब्ला बिसोर गासैखौबो सुबुंफोरखौ समानै नायनो नाजादों आरो लोगोसे बिपिएफआबो गोबां माखासे समानै नायनो नाजाबोदों आरो नायबोदों दायो नोंथांमोननि सायावहाय दङ मोननै उदाहरन जे इउपिपिएल आरो बिपिएफ बबे मोनसेखौ नोंथांमोना सायख'नानै भट होयो बे नोंथांमोननि सायावहाय दा माखासे सुबुंफ्रा बेखौ मिन्थिना लानाया गाहाम जों माने गावनि हारिखौल' डेभेलप खालामनाया बे बिटिएडिनि सिङावहाय बे माखासे मोजां बाथ्रा नङा जों गासैखौबो नायनांगोन लोगोसे बेनोखि दा मोनथाम अट'नमास काउन्सिल जाना थांबाय मरान आरो मटक आरो बिनि गेजेरावहाय खामथाफुर दा जोंनि बड'लेण्ड बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिल पास जानो गोनांमोन मैयाहाय बाट बेखौ जोंहा WPT एबा टुरिज्मनि मिनिस्टार आसामनि मिनिस्टार हर्नेबल जोंहा मिस्टार चन्दन ब्रह्मआ बेखौ होबथादों होननानै बुंदों लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारा टेलिफनाव CMजों आसामनि CMजों आरो लोगोसे फाइनेन्स एबा एजुकेशननि मिनिस्टार मिस्टार
हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों रायज्लायनानै बेखौ स्टप खालामदों होननानै गावनि खुगानिफ्रायनो बुंदों आरो बे बाथ्राखौ खोनानो मोनदों बयबो मिथिगौ दायो स' मानि थाखाय बिथांमोना बेखौ स्टप खालामखो मरान आरो मटक आरो कामताबो बेखौ होनायावहाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल होनायाव मानो स्टप खालामखो बेखौ आं जेबो मिथिला बिथांमोना फिननायखौ होबानो जायो आं बेखौ मैयाहाय इन्टारभिउ लानो थाखाय माखासे बाथ्रा बुंदोंमोन इन्टारभिउ लानो थाखाय जायनि जाहोनाव बिथाङा इन्टारभिउखौ इगनर खालामदों माने इन्टारभिउ लाया जाहैदों बाट प्रेस कनफारेन्सफ्राव बेफोराव बाहागो लागोन ना मानसिया बाट पार्सनेलि इन्टारभिउ बिथाङा लानो सानाखै आरो बिथाङा माखासे कुइसन सोंनायफोरखौबो एसे एनै गोनो गोथो जागोनदां माने बिनि थाखायनो बिथाङा इलेक्सननि सिगां लागोन नालाय आं बेखौ ट्राइ खालामदोंमोन बाट बिथाङा दायो लाया होनना बुंदों बे सेप्तेम्बर मासावथ' बा सेप्तेम्बर दानावथ' लाखायानो होनना बुंदों आं बेखौ मैया पार्सनेलि लोगो हमदोंमोन सारजों आङो मानो होनोब्ला बिथाङा मैयाहाय क'क्राझाराव मोनसे मिटिं खालामदोंमोन जायनि जाहोनाव बे मिटिङावहाय आङो बेखौ माने माखासे रायजो राजाफोरनि डिमान्ड खालामनायावहाय माखासे रायजो राजाफोरनि रिक्वेस्ट खालामनायावहाय नों एसे खस्थ' खालाम लोगो मोनगोन आरो बेजों इन्टारभिउ खालामनो नाजा स' बिनिखायनो आं डाइरेक्टलि बिनि खाथिसिम बिनि मोखां सेराव मोखांजों फेस टु फेस आं बिथांजों रायज्लायहैदों जोंनि बिएम सोदोब चेनेलाव अन्नानै इन्टारभिउ खेबसे खालामदो रायजो राजाफ्रा बुंगासिनो दङ स' बिनि गेजेराव बे बुंदों मा इन्टारभिउ लाया आङो हैद जाम्बा नामा ओरै होननानै बुंबाय बिथाङा स' आं दायो लाथ'वा आरो बियो सेप्तेम्बर मासावथ' लाखायानो होनना बुंबाय दा अक्ट'बर मासाव लायनांबाय आं लाथ'वानो होननानै बेफोरबायदि बुंबाय स' बिनि गेजेराव आङो दायो मनन्जय सारखौबो आङो रिक्वेस्ट खालामदोंमोन दायो बिथाङा खालामनानै होगोन बायदि बुंदों दा बेसेबांसिम गोथौ माने बेसेबांसिम जायो बाथ्राया जाय बे इन्टारभिउ लानाया बियो साननो गोनां बाथ्रा जे माखासे सुबुंफ्रा बुंदों कि बिथाङा माने माखासे जिखिनि 17 इयार्सआव मावनांगौमोन बेखौ मावनो हायैनि थाखाय जुदि कुइसनाव सोङोब्ला बेखौ फिननाय होनो हानाय नङा साननानै माखासे सुबुंफ्रा बेखौ बाथ्राखौ बानायदोंना ना बामसावनो नाजादों आं बेखौ मिथिया बेबायदि बुंदों जे बिथाङा इन्टारभिउ होनो हाया बेबायदि स' बिथाङा ओंखायनो ओंखाराखै इन्टारभिउआवहाय बेखायनो आरो माखासे सुबुंफ्राबो बुंदों फेसबुकआवसो नुदों आङो माखासे कमेन्ट होनायफोरखौ बिनिखायनो बिथाङा माखासे गावनि सिनायनाय गावनि बाथ्राखौ बुजिग्रा बा गावनि बाथ्राखौ जि बुङो बेखौ मानिग्रा बैफोरबायदि चेनेलजोंसो बिथाङा इन्टारभिउ होयो बायदि बाथ्रा आं बेखौ मिन्थिनो मोन्दों बा खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों बेखौ आङो फेसबुकआव नुनो मोन्दों स' बेबायदि दा बेसेबांसो सैथो आं बेखौ मिथिया बाट आं पार्सनेलि थांनानै सारखौ रिक्वेस्ट खालामहैदों रायजोफोर पार्सनेलि मिथिबायना स' नोंथांमोना मा कमेन्ट होदों येस दा पाबजि ना माबा पलिटिक्ससो जाबाय पाबजि ना माबा पलिटिक्ससो जाबाय मिन्स आंनियाव कुइसन सोंनाय जादोंमोन कुइसन सोंबाय जेला आं फिननायखौ होबाय मिथिंगा ब्रह्म कुइसनखौ नाय कुइसन सोंबाय जेब्ला आङो माने पाबजिनिमोन बे भिडिअआ बाट कुइसन सोंदों कुइसन सोंनायनि थाखाय आं फिननायखौ होदों मिथिबायना कुइसन सोंदों जेब्ला आं फिननायखौ होदों मिथिंगा ब्रह्म आं कुइसन सोंनायनि थाखायसो आं बे फिननायखौ होदों अके जियानो जादोला पाबजिया बेन जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना VPN इउज खालामनानै गेलेनो हायोबाथ' मोजांनि बाथ्रा दा थेंक इउ सो माच नोंथांमोना आंजों लाइभ थानायनि थाखाय आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो थाङो बे पाबजि बेन खालामनायनि थाखायनो टुइटार एकाउन्ट जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि टुइटार एकाउन्टखौ हेक खालामदों होननानै निउसाव होदों गुगल प्ले स्ट'राव गैला नायबा मोनगोन माखासे VPN इउज खालामनो हागोन बाहायनो हागोन जय पाबजि दं गैला नांलाया पाबजि ब्र माथो पाबजिया फैफिनगोननो नायनोसै फैफिनगोना फैफिना स' जिखियानो हक रायजो राजाफोर आंनि फंबाय बिब' बिनानाव आंनि आंगो लोगोफोर प्ले स्ट'राव गैया थेवबो गेलेजायो ब्र VPN इउज खालामदों नामा सार्भार डाउन जाबाय गेलेजाला आदा डिजाइन बर'आ सोरबा गेलेजायो होनदों सोरबा गेलेजाया होनदों
माया आबाद आंथ' इनस्टल खालामनो नागिरदोंमोन माथो गैयानो बुस्थुआ नुवा ब्र माथो पाबजिया फैफिनगोननो मोनथिया फैफिना फैफिना हाय ब्र एक्टरका थेंक इउ सो माच सुमन्द्र दैमारि WhatsApp नाम्बार हरला नामा ब्र आंनि WhatsApp नाम्बार 77400390057 77400390057 आं दिनै ड्रागन फ्रुइट जाहैनो थांनो लुबैदोंमोन लोगोफोर बिराद ड्रागन फ्रुइट जानो लुबैदों माने पान्जाबाव आंजों फरायफानाय सासे लोगो दङ बै लोगोनिया बे मोनसे माने ड्रागन फ्रुइटनि गार्डेन बानायदों स' बिथांखौ आं कल खालामदोंमोन मैया बिथाङा दिनै लेंहरदों माथो अखासो हाबाय माथो थांनो हागोन ना हालाथाय थांनो नागिरदोंमोन बिराद दाम लायोनो माथो दा आंना लोगोआ बियो आंनो फ्रियाव जाहैना ना आङो बायनानै जानांगोन बेखौथ' आं थांबासो मिन्थिसिगोन बाट 500 थाखानो केजिया मिथिबायना अबाव मोनगोन ड्रागन फ्रुइटखौ दा काजलगावबो दं होननानै बुंदों मिथिबायना VPN इउज खालामबा हमो होनलाय हमनोबो हागौदां PUBG लाभार अफ गसाइगाव अके स' थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोना आंजों लाइभ थानायनि थाखाय बाय बाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय अके WhatsApp नाम्बारखौ आरो एगेन खनसे होनबावलाय ब्र प्लिज अके खोनासं आंनि WhatsApp नाम्बारा जाहैबाय 7740039057 बड'सा हाउ आर इउ ब्र होनना बुंदों I am fine bro thank you so much what about you आंबो गेलेयोमोन ब्र सेट ड्रागन फ्रुइटआ आदा उदालगुरियाव 400 नंगौना उदालगुरिसिम थांनांगौबा बेयावनो बेसेबां थाव थांगोन आर'नाइ चेनेला बुंदों PUBG बन्द जानाया मोजां जादों सोरनिबा थाखाय मोजां जानो हागौ सोरनिबा थाखाय दुखु नांथावना जानो हागौ बाट बेयावहाय जोङो नोंना रियेल गामिया अबाव ब्र आं सनितपुर बुंगासिनो दङ मा होदों आदा PUBG खौ लाना मा होनदों आदा PUBG आं बुंबाय गोबां बाथ्रा बुंबाय स' थेंक इउ सो माच गाइस WhatsApp नाम्बारखौ मोनबायना रायजोफोर नोंथांमोना खेबसे बुंबावनोसै आङो 77400039057 भिडिअ कल दा खालाम अडिअबो कल दा खालाम डाइरेक्ट कल खालामनोबा आंनियाव कल खालाम आरो WhatsAppआवहाय इम्पर्टेन्टखौल' आंनो माने मेसेज खालामबानो जाबाय इम्पर्टेन्टखौल' गोनांथार माबाफोर फोसावनो दङब्ला बेखौ खोन्थाहरबानो जाबाय इम्पर्टेन्ट जायखौ जोङो गोबां माने इम्पर्टेन्ट फोसावथारनांगौ आरो माखासे खोथा जायफोर बबेबा माबा मोनसे जादोंब्ला नोंथांमोननि जायगायावहाय स' बेखौ इनफर्म खालामहरबानो जाबाय जोंबो जेसेखिनि हायो बर'नि रावजों जोंनि बर' हारिनि बा बर' जायगानि एरियानि जाथायफोरखौ फोसावनो नाजागोन थेंक इउ सो माच गाइस खुलुमनाय थाबाय आंनो ड्रागननि फुलि नांगौमोन आंनि लोगोआ ड्रागननि गार्डेन बा फुलि बानायगासिनो दङ बिथांनियाव बिबानो मोनगोन नोंथांमोना बिथांनियाव बायबानो मोनगोन दाम लायो एसे थेंक इउ सो माच गाइस खुलुमनाय थाबाय आदा खनसेबो बुंलाय प्रेम सिंह नार्जारि आदा खनसेबो बुंलाय अके 77 आंनि WhatsApp नाम्बारा खोनासं रायजो राजाफोर आंनि WhatsApp नाम्बारा 77400390057 डाइरेक्टबो कल खालामनो हायो बाट WhatsAppआवहाय भिडिअ कल भइस कल दा खालाम डाइरेक्ट कल खालामनोब्ला अडिअ कल खालामनोबा डाइरेक्ट कल खालाम बाट WhatsAppआवहाय WhatsApp भिडिअ कल WhatsApp अडिअ कल माने भइस कल दा कल खालाम आं रिसिभ खालामा मोनबायना बे PUBG बसआ मा बाथ्रा बुङो PUBG बेन जायाखैनो गोदाव सोरावखा जा गोदाव सोराव कमेन्ट होखायो थेंक इउ सो माच स' आङो दोनथ'नोसै रायजो राजाफोर गोबां टाइम लाबाय देबिका ब्रह्म आरोबाव खेनसेबाव 77400390057 आं डिसक्रिपसनाव होनोसै एबार डिसक्रिपसनावहाय 77400390057 बे आंनि कन्टेक्ट नाम्बार
अडिअ कल खालामनोब्ला डाइरेक्ट कल खालाम बाट वाट्सएपआव भिडिअ आरो भइस दा कल खालाम मिथियोना आं बेयाव रिसिभ खालामा बाट वाट्सएपआव मेसेज आरो भिडिअ माबाफोर गोनांथार जायखौ जोङो आपलड बा भाइरेल बा माखासे खोथाफोरखौ बयनिबो पाब्लिश खालामना खोन्थानांगौ बा खोन्थाजाथावना बैफोरखौ आंनो खोन्था हरबानो जाबाय पिक्सारजों लोगोसे सावगारजों लोगोसे अके थेंक इउ सो माच गाइस बर' रादाब बुंबाव बर' खेबसे आं खेबसेल' लास्ट टाइम बुंनोसै आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 7740039057 थेंक इउ सो माच देरहासार बुंदों आई लाभ इउ आदा थेंक इउ सो माच लाभ इउ बाय बाय गाइस थेंक इउ नोंथांमोना आंजों लाइभ थानायनि थाखाय बेबायदिनो सम सम आंजों लाइभ फेस टु फेस नोंथांमोना थाबानो जाबाय मोजां गाज्रि खोथा मोजां खोनायो स' बाय बाय